खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 4 एप्रिल 2025 मायथाइ एबा 21 चैत्र दान 1436 मायथाइ सुक्रबारनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नों उफ्रा रां आरजिनो हागोन। नोंथांनि जिउ लोगोरिनि बाथ्रायाव बांद्राय आखाय होनाया बिसोरनि आलौनाय जाहोनो हागौ। रागाखौ फिन खेबसेबाव जोंखांनायनिफ्राय होबथानो थाखाय बिसोरनि गनायथि ला आरो बे जेंनाखौ गोरलैयैनो सुस्रांनो हायो। नोंथांनि साहसआ अनलायनायखौ देरहानायाव जाफुंसार जागोन। बेयो समाजारि आरो धोरोमारि जथुमनायनि थाखाय मोनसे मोजां सान। नोंथांनि जिउ लोगोरिया दिनै नोंथांखौ खुसि खालामनो थाखाय गोबां नाजानाय नुनो मोनगोन। गोबाव खालामनाया माब्लाबाबो रावखौबो मुलाम्फा खालामा। सप्तायाव गोबां खामानिया थुबुर जाबाय, बेनिखायनो दानो गोबाव खालामाजासे जागायजेनदो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। वृषभ राशि। सोरखारि साख्रियाव खामानि मावग्रा बे नेरसोननि सुबुंफोरा जिउआव गिदिर जाफुंसार जानो हागोन। गावजों गाव बुजिलायनाया नोंथांनि जुलियारि सोमोन्दोखौ साबसिन खालामगोन। नखरारि जिउआ दिनै मोनफ्रोमबो बिथिङाव गोख्रों जागोन। नोंथाङा गेदेरफोरनि बोर मोनगोन। सावस्रिनि बेलायाव नोंथाङा गोदान जिउ मोनफिनगोन। दिनै न'आवनो मोनसे धोरोमारि हाबाफारिनि थाखाय मोनसे बिथांखि बानायनाय जागोन। लोगोफोरजों मोनसे सानस्लाबै सावरायनाय जानो हागौ। देवी दुर्गानो गांसे गोजा सि बाव, सोमोन्दोआ साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा इयुननि सानथांखिफोरनि बागै गोथौवै साननो हागौ। नोंथाङा नोंथांनि इयुननि थासारिखौ लानानै एसे सांग्रां जानांगोन। बबेबा धोरोमारि थावनियाव दावबायनाय आरो गोनांथि जानाय सुबुंफोरनो अनसुंथाइ होनाया नोंथांनो धोरोमारि गोजोन लाबोगोन। गुबुनखौ लानानै जेंना जानो हागौ आरो नोंथाङा दुखु मोननो हागौ। खाथि सोमोन्दोआ नोंथांनि थाखाय जेंनानि फुंखा जानो हागौ। हरखाब जाथायफोरनिफ्राय बारग'नो थाखाय सांग्रां जा। नोंथाङा बिबानगिरिनिफ्राय मदद मोनगोन। जायखिजाया थिरांथा लानायनि सिगां गुबुनफोरनि गोनांथिफोरखौ बुजिनो नाजा। दिनै गोनांथार हाबाफोराव थिरांथा लानायनि सिगां गावनि खाथिनि मानसिफोरजों सुबुरुन ला। नोंथाङा नखरनि मोजां खुसिखौ मोनदांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। कर्क राशि। मोन्नाय राङा नोंथांनि मिजिंथिनाय बायदि जानाय नङा। हरखाब जेंनाफोरनि थाखाय नखरारि गोजोनआ हेंथा जानो हागौ। जेखि जाया मानो बांद्राय जिंगासिनांगौनि जेबो गोनांथि गैया, मानोना समआ गासैखौबो थिक खालामगोन। समनि दाबिया जेंनाफोरखौ गोजोनै मोगा-मोगि जानाय। दुखु दाखालाम, माब्लाबा माब्लाबा फेलें जानाया गाज्रि बाथ्रा नङा। बेनो जिउनि समायना। मुलाम्फा गोनां ग्रहफोरा दिनै नोंथांखौ खुसि मोननायनि गोबां जाहोन सोमजिहोगोन। गावनि जिउ लोगोरिनि गाज्रि सावस्रिनि थाखाय नोंथाङा जिंगा जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। सिंह राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि सानस्रिफोरखौ गुबुननि सिगाङाव खुलायै फोरमायनो हागोन। नवरात्रिनि बे गोथार बुब्लियाव रंजानायआ नोंथांनि जिउआव हाबगोन। नों गावनि जिउआव दावगानो हागोन। दिनैनि साना बे राशिनि समाजारि हाबाजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। देवी बिमानि बोरजों नोंथांनि फालांगिया जौगागोन। नोंथांनि फालांगिया गोजान गोजान गोसारगोन। फरायसाफोरा दानो गोब्राब खामानि मावनांगोन। साख्रि मावग्रा सुबुंफोरा दिनै मोनसे गोदान मावथांखि मोननो हागौ, जाय इयुनाव नोंथांनो मुलाम्फा होगोन। माखासे जेंनाफोरा रागानि थाखाय गाज्रिसिन जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि रागाखौ दबथायना दोननांगौ। देवी मानो आखाइ मुजा बाव आरो नोंथांजों गासैबो मोजां जागोन।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। कन्या राशि, दिनै नोंथाङा मोनसे गोलाव दावबायनो गोनां जानो हागौ। दिनै नोंथाङा नोंथांनि खामानियाव साबसिन जागोन। नोंथाङा नखरारि हाबाफारिफोराव मुखुब थागोन। नोंथांनि फोथायनाया बांगोन। दिनै नोंथाङा सोरनिफ्रायबा अनथोब एबा रां मोननो हागौ। आयनि गोदान फुंखाफोर फैनो हागौ। नोंथांनि थाखाय सिगाङाव बिथांखि लानाय खामानि एबा हाबाफारियाव बाहागो लानाया जोबोद गोनांथार। जुदि नोंथाङा दिनै थार बावसोमनायजों खामानि मावो अब्ला नोंथाङा थारैनो जाफुंसार जानो हागोन। आथिखालाव राङारि मुलाम्फानि थाखाय मोजां आसा दं। दिनै नोंथाङा जायखिजाया खामानि मावो फाव खालामनायनि सिगां मोजाङै सानना नाय। गावनि गोसोखौ बाङाइ खोनासंनाया साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। तुला राशि, साना बारा मुलाम्फा गोनां नङा, बेनिखायनो गावनि पकेटनि सायाव नोजोर हो आरो बांद्राय खर्सा दाखालाम। जायफोरा नोंथांनि थाखाय बयनिख्रुइबो बांसिन गोनांथि दं बिसोरखौ नोंथांनि नोजोरथिखौ बुजिहोनो नोंथाङा जोबोद गोब्राब मोनगोन। मोजां मोनलायनायनि बाथ्रायाव गावनि सालायाव मोनसे गोरा लगाम लाखि, नङाब्ला नोंथाङा गावखौ जेंनायाव खोख्लैनो हागौ। नोंथांनि सम्बुकारि आरो जिउगोनां सुबुंथिया नोंखौ बयनिबो थाखाय गोसो बोनो हानायनि मिरु खालामगोन। नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों जेसेबांखि बाथ्रा दान्थेलाया मानो नों गावजों गाव बेसेबां मोजां मोनो बेखौ दाबाव। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। वृश्चिक राशि, दिनै एसे नाजानाया गोबां मुलाम्फा मोनगोन। नोंथाङा देबि दुर्गानिफ्राय बोर लानो लोगोफोरजों थानसालियाव थांगोन। दिनै बैसोगोराफोरा गावसोरनि लोगोफोरखौ लोगो हमनो हागौ। बे राशिनि कम्पिउटारजों सोमोन्दो गोनां फरायसाफोरनि थाखाय बेयो मोनसे जोबोद मोजां सान जागोन। सानस्लाबै मुलाम्फाया गोदान फुंखाफोरनिफ्राय फैगोन। नोंथांनि जिउ लोगोरिजों नोंथांनि सोमोन्दोआ मोजां थागोन। नोंनि सोरगिदिं थानाय आबहावाया दिनै गोजोनथाव जागोन। नोंथांनि बांसिन खामानिफोरा थि समावनो फोजोबजानो हागौ। गावनि जिउ राहायाव जाफुंसार जानो थाखाय देबि दुर्गानो हालवा हो। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। धनु राशि, दिनै नोंथांखौ बोसोन होनाय जादों दि दिनैनि बादायगिरिफोरजों बाथ्रा दान्थेलायनाङा। दिनै नोंथाङा देहायारि लोमजानायखौ मोनदांनो हागौ नाथाय गोसोआरि सुखुआ अब्लाबो थागोन। दिनैनि नोंथांनि साना फिथाइ-सामथाइजों गलायमोन्देर जाबाय। माबा मोनसे गोदान बायनायनि सिगां नोंथांनाव सिगांनिफ्रायनो थाखानाय बेसादफोरखौ बाहाय। दिनै नोंनो हेफाजाबनि गोनांथि जायोब्ला नोंथांनि लोगोफोर आरो खुरमा बाहागिफोरा उनफिननाय नङा। गावनि आंगोफोरनि मददजों दिनै नोंथाङा गोरलैयैनो नोंथांनि जेंनाफोरखौ सुस्रांनो हागोन। बेयो बिसोरनो बेखौबो खोन्थानायनि सम दि बिसोरनि मददआ नोंथांनि थाखाय बेसेबां गोनां। दिनैनि साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब। मकर राशि, माखासेनि थाखाय सानस्लाबै दावबायनाया मुखुब आरो नारसिनथाय गोनां जागोन। नोंनि पार्टनारआ माबा मोनसे खालामनायनि थाखाय नोंथाङा गोनो-गोथो मोननो हागौ, नाथाय उनाव नोंथाङा हमदांनो हागोन दि जाय जादोंमोन बेयो साबसिननि थाखायमोन। नखरजों मोनसे मख'जाथाव थिरांथाखौ थि खालामनो हायो आरो बेनो बेबादि खालामनायनि थि सम। बे थिरांथायाव इयुनाव जोबोद मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। कुम्भ राशि, दिनै बैसोगोराफोरा पार्कआव थाबायनो थांगोन। नोंथांनि सावस्रिया साबसिन जागोन। दिनै नोंथाङा मुलाम्फानि थाखाय गोबां खाबु मोनगोन। नोंथांनि मोनसे गोनांथार खामानिया थि समावनो आबुं जागोन। हाबा जानाय जिउआव खुसि फैगोन। नोंथाङा नोंथांनि पार्टनारजों मोनसे मोजां दावबायनायाव थांनो सानथांखि लागोन।
दिनै नोंथाङा सासे लोगोनि जोनोम साननि पार्टियावबो बाहागो लानो हागौ। नोंथाङा नोंथांनि मोनदांथिफोरखौ सासे फोथायजाथाव सुबुंजों खोन्थागोन। मा दुर्गानि थानसालियाव थां। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मीन राशि। दिनै गोथार हाबाफारिफोर जागोन। मोनसे दावबायनाय खुंनायनि जाथावना दं। सावस्रिजों सोमोन्दो थानाय सोंलु सिखांगोन। दिनैनि साना खामानिनि थाखाय गलाय-गथाय सान जागोन। सांग्रां जा जाहाथे रां थिसननाया गोरोन्थि जायगायाव थाङा। नखरनि सोद्रोमाफोरजों गोरोबलायै जानो हागौ। बेखौ थि खालाम दि राङारि ट्रेन्जेकसन एबा गेरेन्टिफोरा नोंथांखौ जेंनायाव खोख्लैया। गथ'फोर आरो जिउ लोगोरिनिफ्राय मुलाम्फा जागोन। साख्रि आरो फालांगियाव मुलाम्फा जागोन। रांनि बेलायाव साना साबसिन जागोन। गोजोनै आखु दिन्थि। नखरारि खुसिया थानो हागौ, नाथाय मोनसे रमान्टिक सोमोन्दोखौ दावगाहोनो सम नांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।